लोगोफोर दहाय जाबायना आं फैलायबाय लोगोफोर दहाय आद्रा जादोंमोन रायलायनाया आंना मबाइला अफ जादोंमोन सनालि सना 1 लाख हाय आब' हेल' आगै सनालि सना आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ दहाय आद्रा जादोंमोन रायलायनाया मानोना आंना मबाइलानो चार्जआनो जोबना होदोंमोन बेखायनो आं फैफिननाय जाबाय चित्रा बसुमतारी हाय निकि आगै आब' चित्राया आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हेल' आब' नों मा खालामदो खोन्थाहर आब' चित्रा ओमफ्राय मा जाखो नुवाखै दखन कमेन्टखौ जेबो खालामाखै सिनायथि इउटुबार हाय मारै दं सिनायथि इउटुबार आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ आङो मोजाङैनो दं नों बोरै दं खोन्थाहर चित्रा बसुमतारी साहा लोंबाय नामा साहा माने दासो मा होनो सकआव थांखांना फैबाय आरो सकआवनो लोंनानै फैबाय साहाखौ आब' चित्रा बसुमतारी अखा हादों नामा नोंसोरनिथिं जोंनि जा फुं लस डायरि मा राव राव गोमबाय दं फेन सालायदो बेखायनो फेननि आवाज जादों आरो चित्रा बसुमतारी जोंनावबो हादोंमोन सानाव दहाय ए नंगौ नामा आब' जोंनि जाबो फुङाव हादोंमोन दा हाथ'वाखै सोर सोर मा खालामदों कमेन्टआव खोन्थाहर माइनाव नार्जारि ब्लग हेल' आगै माइनाव नार्जारि आब'खौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हेल' गै हेल' आब' बिनद बसुमतारी अफिसियेल हाय आब' बिनद बसुमतारी आगैखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हेल' आगै चित्रा बसुमतारी औ सिनायथि इउटुबार नेटानो मोजां नाङा आंना सिस्टार ए नंगौ नामा आंनाबो नेटानो स्ल' दहायबो खेबसे फैदोंमोन आं लाइफआव ओमफ्राय मबाइलानो अफ जानानै होदों अफ जानानै होनायनि थाखाय आं मोजाङै रायज्लायस्लाबनो हादिया ओमफ्राय आरो फिन खेबसे फैफिनबाय आरो आङो दहायो सोर सोर मा मैगं जानाय खोन्थाहर दुर्गा फुजाखौ सोर सोर नायसोखो मायाव मायाव नायसोखो मोथां बड'सा हेल' आब' मा खबर मोथां बड'सा आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ आंनि खबरा मोजाङानो आगै नोंना माबायदि खोन्थाहर बिनद बसुमतारी अफिसियेल आब' आं गोबाव थानो हानाय नङा आब' आं थांथ'नोसै दे जागोन आगै बिनद थांब्लानो जाबाय
चित्रा बसुमतारी मुला आलु दाउ बेदर पुजा सोमोन भाजासोमोन सानाव। ए आब' चित्रालानि मैगङा गोथावथार माथो। दे होमबा रन्जिता बर' आब'खौ आगैखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। हाय आब' होनदों। हेल' आगै मोथां बड'सा आंनाबो दं थयो गेजेरावनो। नंगौ नामा आगै? चित्रा बसुमतारी मोथां बड'सा आब' मैया आंनि लाइफआव फैदोंमोन ना? आं मैया नोंनि लाइफआव थांदोंमोन ना थाङाखैमोन बावबाय। सारन्थाइखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। हाय होनदों। हेल' मोसालै आब'। ए आं दा मोसाथ'नो आङो बारा रोङानोखा मोसानो। उनाव सानैबो मोसागोन दे लोगो मोनबा। रन्जिता बर' मा खबर? आंना खबरा मोजाङानो। रन्जिता नोंना खबरा माबायदि खोन्थाहर। मोगथां बड'सा आब'निया मालानिफ्राय लाइफ होनाया जानाय आं मैयानिफ्राय होदों लाइफखौ। आं गोदानसो ओमफ्राय आरो आङो बारा बुंनोबो रोङाखै। ओमफ्राय कमेन्टफोरावबो फरायनायाव गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। मोगथां बड'सा दिनैसो नामा लाइफआव आब' नोंना? आं मैयानिफ्राय होदोंमोन। मैयाबो दसे सम होदोंमोन बारा सम होआखै। रन्जिता बर' मोजां। ए सोरां ब्लक 10K हेल' आब' सना। सोरां आगैखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। हेल' आब' सना होनदों सोरां आगैया। मा खालामदो आगै सोराङा खोन्थाहरबानो जाबाय। मोगथां बड'सा 24 आवार्स जाबायना आब' नोंना? ओं आं दहायबो खेबसे फैदोंमोन ओमफ्राय आरो चार्ज गैयामोन मबाइला। ओमफ्राय अफ जानानै होदों ओंखायनो रायज्लायनाया आद्रा जादो। बेखायनो आरो आं फैफिननाय जाबाय आरो। सोरां ब्लक 10K वेलकाम आब'। मा खालामदों सोरां आगैया खोन्थाहर। चित्रा बसुमतारी मा ओंख्रि संगोन आगै निखि? दा ओंखाम जानाया बारा टाइम जायाखैमोन 3थासो जादोंमोन। बेखायनो दा संथ'ला माने गासैबो जालानो ओंखाम बेखायनो संथ'ला। सोरजिला बसुमतारी हेल' सिस मा खबर? सोरजिला बसुमतारी आब'खौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। आंना खबरा मोजाङानो आब' सोरजिला। नोंनि खबरा माबायदि खोन्थाहर। मोगथां बड'सा माने आब' लाइफआव होनाया 24 आवार्स जाबासो होजायो ना? 24 आवार्स जाबाय खोमा दहायनो होदोंमोन। जायाखै दे 24 घन्टा जाबाय आरो। दहाय खनसे होदोंमोन खोमा। दहायबो होनला दा 24 घन्टा ओहो जाबाय जाथ'वाखै आं मोनथिलानो। मनिका बर' नाइस आब'। थेंक इउ आगै मनिका आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। मोगथां बड'सा आब'मोनना मा गामि? आंना जाबाय तामुलपुर बाक्सा। गामिया जाबाय 1 नं पुफावलि। सोरां ब्लक 10K डिउटियावसो थांनो ओंखारदो आब'। ए नंगौ नामा आगै सोरां? सोरजिला बसुमतारी मोजां सिस। ए सोरजिला आब'आ मा ओंख्रि जाखो सानाव खोन्थाहरदो। जुलिमा बर'खौ आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। हाय होननानै बुंदों। हेल' सोरां ब्लक 10K आब' सानाव मा ओंख्रि जानाय?
आगै सोराङा खोन्थाहरदो आसामिस हेल' आब' गुड इभिनिं आइ मिस नामा आइ मिस एमस आइएमस ब्लगखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हेल' आब' गुड इभिनिं होनदो आगै मोगथां बड'सा आब'ना खैजन जोंहा साबा जायो दा सोरां ब्लक 10K बेदर सोमोन आलुजो आब' ए नंगौ नामा आगै सोराङा माथो गोथाव गोथाव जायो मैयाबो बेदर जादो दिनैबो जादो मालाय गोथाव गोथाव जासोयो आगै सोराङा सोर सोर दं आब' जोंहा गुमै दङ आरो ओमफ्राय आंनि बिबोनां सासे दङ आरो बाबा दङ आइ दङ ओमफ्राय आरो जोंहानि आगैयाबो जाहानावनो थायो दा सानदे जोंहानावनो थानानै फरायो दा माने आगैदो जोंहानि माबा जायो आरो 6 जन आइ मिस आंनि फुल मिनिङा अरन स्वर्गियारि सेरफां आब' मानास सेरफां आब' ए नंगौ नामा मानासनिसो नामा मानासाव खेबसे थांनांगोन दे आगै मोथां बड'सा आब'दो सोर दंफायो आंदो दोङो भिडिअ' मिमि होनबाय थानाया आंनि बिनानाव दङ आंदो लोगोसे दोङो आरो बिनानावा जनानै देखायना होलाय आब' बियो लाजिसोयो खोनथिनो थेवबो आङो देखायनोसै लाजियो जुलिमा बर' मा खबर निखि आगै आब' जुलिमा आंनि खबरा मोजाङानो नोंना माबोरै खोन्थाहर सोरां ब्लक 10K आब' अखा हादों नामा आब' आगै सोरां अखाया जोंनिया फुङाव हादोंमोन दा हाथ'वाखै नोंसोरनि जा हादों नामा आगै सोरां खोन्थाहर बेसां क्लासाव फरायो आब' मोगथां बड'सा बेसां क्लासाव फरायो आगै मिमिया ना एबार फार्स्ट इयाराव फरायो मोगथां बड'सा रानिया फार्स्ट इयाराव फरायो बि फर बर' हेल' आब' मा खोमसि लाइट लागाव लाइटखौनो होदों मानोबा खोमसि नुयो मैयाबो खोमसि नुदों लाइट दङ बि फर बर' आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ मोगथां बड'सा आंबो फार्स्ट इयार्सआव आब' ए नंगौ नामा आगैया मा कलेजाव फरायो कलेजनि नामा मा खोन्थाहर बि फर बर' ओं लाइट होदो मानोबा खोमसि नुयो मोगथां बड'सा आब'आ जोंनि मुसलपुराव फैफेरबाय नामा आं थांफेराखै माथ्र नामल' खोनाबाय थायो थांफेराखै मोगथां आगै बेफोर बर' वेलकाम आब' आं दहाय लाइफआव फैनो हायासै दुखु दा मोनसै जेबो नङा आगै खामानियाव बिजि दङमोनब्लालाय आं जेबो दुखु मोना मोगथां बड'सा
आइथाबारि हिदाया मन्दिर हाइ स्कुल आब' जोंना। ए नंगौ नामा? थेंक इउ आगै खोन्थाहरनायनि थाखाय। आइ मिस मा ओंख्रि संनो आब'? माने दहाय जोंहा ओंखाम जानाया माने 3ता 4ता जादोंमोन ओमफ्राय दा संथ'लासो सानदों आगै। मोगथां बड'सा दारागाव थांबायना आब'? थांफेराखै आगै आं दारागावआवबो थांफेराखैनो मोगथां आगै। बेफोर बर' आं उन्दुदोंमोन। ए नंगौ नामा? जेबो नङा। सित्रा बसुमतारी निकि आगै आं ओंखारथ'बाय। दे आब' सित्राखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय दान्दिसे सम जइन जानायनि थाखाय थेंक इउ। आइ मिस आब'आ बबेयाव फरायदोंमोन? आङो खाथिनिनो स्कुलाव फरायदोंमोन आरो माबा कसुबारि होननाय गामि आरो जोंना आइमोननि गामिया कसुबारि बे सकनि स्कुलावनो फरायदोंमोन आरो सक खाथियावनो। महिमा बि ब्लग हाय आगै निकि आंहा दासो। जेबो नङा आब' महिमा आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। आब' महिमाया मा खालामदो खोन्थाहर। बयबो आंनि लाइफखौ नायनानै लाइक होलांबानो जाबाय। मलन बर' हाय मलन बर' आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हाय होननानै बुंदों। हेल' मोगथां बड'सा आब' रानिनि नामा मा? रानिनि नामा जों ओरैनो मिमि होननानै बुङो ओमफ्राय बियो मनिसा बर' होनना लिरो आरो मनिसा बर'। महिमा बि ब्लग आं न'आव गैया आगै आलासिसो जाफैदों। ए आब' महिमाया अबेयाव आलासि जाहैदों खोन्थाहर। हेमेन बसुमतारी हेल' हेमेन बसुमतारीखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हेल' होननानै बुंदों। हाय मोगथां बड'सा लाइन गैया नामा आब'? लाइन दं थेवबो मानोबा खोमसि नुयो। हाय खाथियाव थांनि र' आं लाइन खोमसि नुबाय आंबो रायज्लायदों मिथिबाय। मा फैबाय दं सारन्थाइ मायाव सारन्थाइया मा बुंखोथाय आं बुजि मोनदिया आरो खेबसे बुंबानो जाबाय। के नार्जारि हाय आगै सना आंहा दासो। के नार्जारि आब' सनाखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ। जेबो नङा आब'। मलेन बर' सोरबा सफोर खालामब्ला आंनाव कमेन्ट खालाम लोगोफोर। आगै मलेना बुंदों सोरबा सुपार खालामोबा कमेन्ट हरनांगोनो भिडिअ' बयबो भिडिअ'खौ नायनानै सापर्ट खालामनानै कमेन्ट हरबानो जाबाय। सारन्थाइ मायाव मा माने आं बुजियाखै होनना गोसा बुंनो हाया। सारन्थाइनिखौ आं बुजियाखै मायाव होननानै बुंबाय थादो माखौबा बुंदो आं बुजियाखै। महिमा बिब्लग क'क्राझाराव आगै निकि ए नंगौ नामा? माला थांनाय आब' महिमा?
मोगथां बड'सा आब'नि चेनेलखौ बुंना होलाय आंनि चेनेलखौ बुंना होलाय आगै मोथांनि चेनेलाव थांनानै बयबो सापर्ट खालाम आगै मोथांनि चेनेलखौबो सापर्ट खालाम ओमफ्राय आरो भिडिअ'फोरखौ नायलांबानो जाबाय कमेन्ट हर आं लिंकखौ होनो रोङा आगै बिफर बर' जायगायनो खोमसि खोमा जायगायानो खोमसि नुवानो लाइट थाबाबो सारन्थाइ आलासि जानो थांनायखौ बुंदों ए नंगौ नामा माबा आलासि जानो थांनाय बुंदो सारन्थाया सोरखौ बुंदोबा आंखौ बुंदो ना सोरखौ बुंखो एस बि एफ बिटि न हाय आब' एस पि बिटिखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हाय आब' होननानै बुंदो हेल' आगै मा खालामदो सारन्थाइ महिमाखौ बुंदों ए नंगौ नामा बेखौसो बुंबाय थादों आं बुजियाखैमोननो सरि आगै नोंनो कमेन्टखौ आङो बुजिनो हायाखैमोन कबिता दैमारि हाय आब' आंहा दासो जा लोमजादों आंखौ आब'निखि ए नंगौ नामा जेबो नङा आगै कबिता आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ मालानिफ्राय लोमजानाय आगै कबिताया खोन्थाहर महिमा बि ब्लग दहाय फुङाव आगै दहाय फुङाव थांदोनो आब' महिमाया मोगथां बड'सा आब' अखा हादो नामा हाथ'वाखै दा अखा आंना फन फैना होदोंमोन माबा जाबाय उमायाव गैला माथो नुला नोङो थांजोब्बाय बिफर बर'के मोगथां आब' हादो नामा मोगथां बड'सा अखा हाथ'वाखै आगै बिफर बर' के नार्जारि सित्रा आब'मोनहा ग्रुपआव गैयाना बिफर बर'आ बुंदों के नार्जारि सित्रा आब'मोनहा ग्रुपआव गैया नामा होननानै बिरला बर' चेनेल हाय आगै बिरला बर' चेनेलखौ आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ हाय आगै होननानै बुंदो हेल' आब' एस बि एफ बिटे उनाव थानायखौ देखायनाय मोखांखौ लाजिसोयो मिमिया आंखौ माबा खोमसि खोमसि नुदों नामासो खोन्थाहरलाय अन्नानै सोरबा सासेया के बि अफिसियेल हाय आब' के बि अफिसियेल आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ आगै हाय आब' होननानै बुंदो हेल' आगै सारन्थाइ लोगो समायनाथार नोंनि लोगोआ समायनाथार लोगो नङा बे आंनि आगैसो बिनानाव थेंक इउ समायना नुनायनि थाखाय मोगथां बड'सा गुवाहाटियाव दानि हादोंमोन आब' ए नों होमबा गुवाहाटियावसो दोङो नामा मोगथां आगैया बुंहर गुवाहाटियावसो दोङो नामा मोगथां बड'सा फुजा नायाखै नामा आब' नायदोंमोन
मा होनो सानसेल' नायदों आङो दुर्गा फुजाखौ ओमफ्राय आरो गाबोननिफ्रायथ' लोखि फुजा जोंनि खाथियावनो लोखि फुजा जायो 6 दिन जागोननो नायगोन लोखि फुजायावबो आं ब्लग लाबोगोन नायबानो जाबाय दे गासैबो लायखो गासैबो दसथा सारन्थाइ थांनोसै आं आब' दे होमबालाय आगै दान्दिसे सम आंनि लाइफआव जइेन जानायनि थाखाय थेंकिउ कबिता दैमारि मैयानिफ्राय आब'निखि ए नंगौ नामा मुलि जादोंना जायाखै आगै कबिता बिरला बर' सेनेल खोमसि नुदों मानोबा खोमसि नुबाय थादो लाइट दोङो थेवबो मानोबा खोमसि नुबाय थादोबा बिखर बर' रायजो भिडिअ'फोर आंना कमेन्ट लिमिट जाबाय हर हाला देखा दुखु दामोन कमेन्टआ लिमिट जाबायनो बिफरनिया जेबो नङा दे एस बि एफ बिटि खोमसि नुदों मानोबा खोमसि नुदों